बे जानानै थांनायनि सायाव बिमा गौतमनिफ्राय मा बुंनो सानो? जों बिमा गौतमनिफ्राय बेखौनो बुंनो सानगोन दि बे जि जाथाय जादों, जि माइनर केस, माइनर रेप केस, बेयो बिराद मुगैथाव, लाजिनांथाव जोंनि समाजनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय। जोंनि जि बे घटना जालांबाय, बे घटनाया जुनाद आखुनि, जुनादाबो बेबायदि खालामा खोमा जों बेखौसो सानबावो। दा बेनि थाखायनो जोङो दा बे जि जाखब आरो टार्मिनास नार्जारि, जाखब नार्जारि बिथांमोनखौ नांगौबायदि आयेननि साजा बेखौ जों लुबैयो। आरो जोंनि समाजनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायगोन जाहाथे बे जोंनि बे गाज्रि जि मुगैथाव जि इनाय अनागारियै बिथांमोन बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ सासे 11 बोसोर, सासे 13 बोसोर, बे गथ'फोरखौ जि रेप खालामदों, बे रेप खालामनाय केसा जाहाथे जोंनि समाजाव गोख्रों मोनसे माबा मोनो, दरजा मोनो, आं बेखौनो जोंनि समाज दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायगोन। आरो जों साफ्रोमबो बर' समाजनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायगोन जाहाथे बेबायदि जाथायफ्रा जानो हाया, इयुनाव जाफिननो मोना। आरो गामिनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौबो बुंगोन, बर' बिमा बिथांमोनखौबो बुंगोन जाहाथे बेबायदि जाथाया जानो हाया। बेनि थाखायनो जाहाथे बयबो बेबायदि उन्दै गथ'फोरखौ फरायनायनिफ्राय थांनाय फैनाय बा न'खराव दायथ' लानाय, बिसोरखौ नायनाय, बेफोरबायदि दायथ'खौ मोजाङै मोजां नायो। मानो होनोबा जोंहा बेबायदि जाथाय जायोबा जोंनि जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय, बा न'खरनि थाखाय, समाजनि थाखाय बिराद मुगैथाव। बेबायदि बारा बयनि थाखाय गाज्रि, बेखौ जों मिथिखागौ। बेनि थाखायनो बयबो जाहाथे मोजाङै मोजां दायथ' लालायनानै बे खामानिखौ बयबो मावलायो। आखाइयाव बेफोरबायदि गाज्रि खामानिया दाफैबावथों। आरो जोङो दा बर' बिमा गौतम हिसाबै मोनफ्रोमबो जोंनि बर' गामिनि दैदेनगिरिफोरखौ बेबायदि गाज्रि आखुनि जि खामानि मावनाय बा खामानि मावनो सोरबा नाजानाय, बेफोरनि सायाव मोजाङै गावबा गावनि गामिखौ, गथ' गथायखौ नोजोर होयो। आरो नोजोर होनायजों लोगोसे माबा मोनसे गामिखौ बोरै सोदांनो हायो, माबोरै मोजाङै खौसेथि लाखिनो हायो, फिसा फिसौखौ माबोरै मोजां लामाजों दैदेनलांनो हायो, बेनि सायावबो नोजोर होनांगौआ बांसिनै गोख्रोङै नाजानांसिगौ, आं बेखौ सानो। बा नाजानायजोंल' नङा, मावनांसिगौबो आं बेखौ सानो। ओंखायनो गंफ्रोमबो गामियाव दा महिलाफोरनिबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोर थाखायो। दा गामि दैदेननायाव हौवाफोरनिबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि थाखायो। दा बिदि हिसाबै बिथांमोनहा रायलायलायनानै माबा मोनसे कमिटिफोर दानानै, मेम्बारफोर दानानै दोनो। आरो बे मेम्बारफोर दानानै बेफोर बिथांमोनहा जाहाथे गामिनि उन्नतिनि थाखाय, बा गथ' गथायनि डेभेलपमेन्टनि थाखाय, बा गथ' गथायफोरखौ मोजाङाव दैदेनलांनो थाखाय, बिथांमोननि बे गथ'फोरखौ रैखाथि लाखिनो थाखाय, रैखाथि होनो थाखाय जाहाथे खामानि मावो। आं बेखौनो साफ्रोमबो गामि दैदेनगिरि आरो मेलेमजिबि गामि दैदेनगिरि बिथांमोननिसिम खावलायनाय, जाहाथे बिथांमोनहा बे खामानिखौ थाबैनो मावो। आरो जोंनि बर' समाजाव बेबायदि अगेन आखुनि जे खामानि, बे खामानिया बा बेबायदि जाथाया जाफिना। आं बेखौनो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनानै, बा बेबायदि जाथायनि सायाव सांग्रां थानानै बेबायदि जाथायखौ जाफुंहैयिनि, जाय दुथां बिथांमोनहा बेफोरबायदि गाज्रि जाथायफोरखौ जाफुंहैयिनि, आङो रायजो राजाफोरखौ खामानि मावनायनि सायाव सांग्राङै मावनो थाखाय आं खावलायबाय। गोजोन्थों।